खुलुमबाय। आं दिनै गावनो खन्थाइ सुजुनानै नोंथांमोननि सेराव आवरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबाय। खन्थाइनि मुं 99 पस्टआव मास्टार मावनाय आदानि हाबिलासनि मोदै। नै नानिमा खोनासंलाय, आंनो दै गिलासे गुसु लानानै फैसाय। गारामा रानखांबोजोबथारबाय आंहा। गु लोंनानै देहाखौ दसे थाजिम लानोसै आं। दैया हा माथो लाबोखो हाथायनिफ्रायलाय? माथो लाबोबावनो, आखायाव थोजासे राङानो गैयाब्लालाय। लाइ लाफा फाननानै जा गरनै रां मोनबाय, बेजोंनो सप्तासेनि बाजार खालामना ना फिसा आदा फुवा लानानै फैसाबबाय आं। माजों सङो संनानै जाहोसाबदो फिसाजो सानैनो। 99नि मास्टार साख्रिया आंनाबो जानायमोनब्ला गुबुनफोरबादि ना गिदिर गिदिर बायनानै आंबो नोंसोरनो लाबोनानै जाहोफैनो हागौमोन। नाथाय आंबायदि खाफाल मोन्दाया गुबुननि हाथाय बाजार खालामनायखौ नायखुमाना हांमाल सुरना एरखेनाङो। दिनै आं गोरिब जानांनायनि थाखायनो नोंनो आरो अनजालि फिसाजो सानैनो फुजा फाथाल सफैबाबो गुबुनफोरबायदि मोजां साफि गाननाय जोमनाय बायनानै होनो हाला। नानिफा, गोसोखौ हमथा नानिफा, नों बेफोरखौ मा बुंलाबायखो? दहाय फुङावनो आं आब'जों रायज्लायखाबाय। फैगौ दानाव आं आब'नि अइभिङाव जि दानो थाहैनोसै। जायखि जि बुङा बुंबाय थाथों, नाथाय जों जोंनि फिसाजो सानैखौ गोजौ सोलोंथाइ लाहोथारनो हानांगोन। जोंनि फिसाजो सानैनि फरायनाया बयजोंबो बाख्नायजाथाव। नों बेफोरखौ मा बुंखो नानिमा? आं थासेयाव नङा नानि बिफा, नोंखौ आं न'नि बाहेराव रां खामायनो हगार हरनो हानाय नङा। फिसाजो सानैखौ आं हरनि समाव मोजां रैखाथि लाखिनो हायाबो जानो हागौ। फिसाजो सानैनो नोंखौसो गोनांथि नानिफा। बेनिखायनो बाहेराव रां खामायनो आंनो थांगोन। गुबुननि बाथ्रा खोनासंना खर' दासा। गुबुना जोंनि गोनांथिखौ सुफुंना होफैया। थां नानि बिफा, आथिं आखाइ सुस्रांना लाहैदो। ओंखाम ओंख्रि गुसु जालांजोब्बाय। दहाय फुङाव नोंनि फिसाजोआ गुरनानै लाबोनाय नाथुरजों अनला ओंख्रि संनानै दोनखादों आं। गोजोनै बोथिसे ओंखाम जालायदोनि। दे खुरहैदो दे नानि बिमा, आंबो उखै सोथारबाय। आथिं आखाइ सुस्रांना लाहैनोसै आं। जोंनि नखर संसारनि जेंनाया बेल' नङा।